दुनियाव आंखौ रावबो बुथारनो हानाय मानसि जोनोम जायाखै। इंलेण्ड, दुबाइ, सिंगापुर, हंकं बायदि जायगाफोरनि डनफ्रानो आंखौ गियोमोन। रावबो आंनि बेरेखा राव बुंनो हाफेरा। दुनियाव आंखौ रावबो बुथारनो हानाय मानसि जोनोम जायाखै। इंलेण्ड, दुबाइ, सिंगापुर, हंकं बायदि जायगाफोरनि डनफ्रानो आंखौ गियोमोन। रावबो आंनि बेरेखा राव बुंनो हाफेरा। वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। दिनै आङो दंफैयो भुटान बर्डार सेरनि जे थेफा दखानावहाय। दा नैबेयावहाय आंनि थाखाय आङो माने नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों थेफा दखानखौ दिन्थिलांगोन। नाय बेवहाय नायनानै लादो लोगोफोरनो, थेफा दखाना बेबायदि। गोदो आङो बेयावनो दखान जायोमोन आरोना। दा बेयावनो दखान जायोमोन। ओमफ्राय दा ओरैहाय खैला मैलानिफ्राय फैयो, ओरै साहानिफ्राय फैयो। ओमफ्राय बेबायदिनो थेफा दखान आरोना नै। ओमफ्राय ओरैहाय लोगोसे थाखु बायदिसिना फानो नै, माला बायदिसिना फानो नै। ओमफ्राय ओरै फानदों नै मादै मोनाबो। बाजैसो नै बाजै। मालानिफ्राय बिदि दखान होलायखो बाजैयालाय? गोबावसै। आस्सा, जेब्लानाखि आं दखान जायोमोन बेखौ, अब्ला दखानफ्रा फिसाल'मोन। ओमफ्राय दा बेवहाय ओरैबायदि गोथाव गोथाव बुस्थु मोनजायो ना मादो। ओरैबायदिनो बेवाय, ओइ बेवाय, मालानिफ्राय बिदि दखान होलायखो बेवाय? आस्सा, ओमफ्राय दा नैबेखौहाय बे जाग्रा लोंग्राखौ बेवाय सावदों दा? आस्सा, दे। ओमफ्राय दिनैहाय बेयाव फैनायजों लोगोसे नैबे आदाखौहाय आङो दस्रा गुबुन जायगानि बायदि मोनदों। दा आदाया फंनैसो बबे जायगानिफ्राय फैदों बेखौ एसे मिथिहोनो हागोन? सनितपुर ढेकियाजुलिनिफ्राय फैदों। आस्सा, नैबे आदानि न'आव फैदों आङो। नैबे आदा बे आदानिसो फंबाय नामा? बिदा। नैबे आदानि बिदा जाहैबाय नैबे आदाया। ओमफ्राय दा बेजों लोगोसे आदा, नोङो बे जायगानिफ्राय मा सनावहाय खारलांनाय जायामोन हजों सानजाहा ढेकियाजुलियाव? 2000 सनाव थांदों आङो। 2000 सनाव? 2000 कारेक्ट सनाव। ओमफ्राय बेवहाय बबेखिनियावमोन नोंनि न'आलाय? आंनियाथ' जायगाया हा गैजायखाय गिदिंबाय थाबाय जाबाय। आस्सा, जायगाखौ थिग बुंनो हालिया। ओमफ्राय दा नोंसोरो हजों जेन'बा ढेकियाजुलि सनितपुर जायगानिफ्राय फैनानै बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिमा नैबे बर्डार सेरनि जायगाफोरखौ नोंसिनि मेगनजों माबायदि नुथायखौ नुफैनो हाखो आदा? जोंथ' मोजां नुदों, खेथि बाथि मोजां नुदों, बारि बागान मोजां नुबाय। मोजांखौनो मोनदों आरो। आस्सा, गोजोननाय थाबाय आदामोननिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय। आरो आङो दिनैहाय एसे गोजाननिफ्राय आदामोनखौ लोगो मोनगोन होननानै सिमाङावबो आरो जिबनावबो नुफेराखैमोन। दा आदा दा माबायदि मोनदों नैबे जोंनि जायगाफोरखौहाय? जोबोद मोजां मोनदों आङो। आस्सा, बेहाय फैनानै गासैखौबो लोगो मोननानै, बेहाय गोबां आबाद जायो आरो बेहाय ग्रोम ग्रोम बर'फोर दङ। गुबुनखौथ' जों नुनो मोनाखै, जोंनि बर'आनो गोजा। बेहाय बांसिन गोजोननाय मोनदों आङो। आस्सा, गोजोननाय थाबाय आदा नोंनिसिमबो। दा नैबेयावहाय जोंनि आदा दङ नै, लान्थिसो दङ नै आदाया। एकदम फालुवान बेबायदि आरोना। गोदोनिफ्रायनो जों लोगो। बाजैमोननि दखाना? आस्सा, ओमफ्राय नैबेयाव बाजैमोननि दखान। बिसोरो गोदो आं बेयाव दखान जाब्ला गैयामोन? एसे एनै दिनाव हाबाय। दिनाव एसे एनै ने? मानसिनि थायाबाबो माल बायनायनि थायो। माल बायनायनि ने? गोजोननाय थाबाय बाजैनिसिम। ओमफ्राय नानि मोनना जागासिनो नै पकरि, मादै सावनायखौ नै गोथावल' होखादों नै बानलु बाथोनजों। मा नाम नानि नोंनिया? नाम गैया? बेबायदि आरोना।